volunteer नोंथांमोन आङो नोंथांमोनखौ खावलायहरदों बे प्रसेसनाव डिसिप्लिनै जाहाथे बाहागो लानाय जायो आब्रुथि रैखा खालामनो थाखाय volunteerना नोंथांमोनखौ आगदा आगसि थानानै जाहाथे बेखौ समायना खालामो आरो सहाय होगोन बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय गासै बे खालावनिफोरनि उनावसो जोंनि फोथायारि ओंखामखौबो उन बे प्रसेसनाव थांनो थाखाय लानाय जाबाय भलन्टियार साफ्रोमबो बेखौ मेनटेनेन्स खालामनो थाखाय साइडआव थानानै आब्रुथिखौ थि खालामना हो बरै जोङो जुदि आगोलावनो बबेजों थांनांगौ बेखौ दहाय खोन्थाखादोंब्लाबो नाथाय आरो खोथा अखांनाय जानोसै जे जोंनि मिसननि खाथि गेस्ट हाउसनि खाथि गेटजों प्रसेसना ओंखारलांगोन आरो ओरै भलन्टियार तालुकनि आरो फोथायारि नोंथांमोना नैबे पेन्डेल मोखाङावहाय गसंफैगोन